हाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंसोरखौ फिन खनसे बरायनाय जासिहरनाय थाबाय आङो गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर भिडिअ लाबोनो हायैया दायो नै आंना गारामाया माने आङो गगा मोननानै दङ एसेबा बोरैबा जादों आरोना बिदिबा नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बिमायाबो रेडि जाखाबायानो बिनिया जाबाय आथुर जागासिनो मानो थांनो जाबाय ओमफ्राय बिफाया लोमजानानैसो दं बिथाङा गानहोनो माने बिखौ बोखांनानै गारियावनो गानहोगोन आरो लायनांगौ मालाय बेसेबा आथुर गावलुलु बिदि लाबाय उन्दुलांबाय नै दायो बिखौ देलायहोखांबायमोन आरोना उन्दुलांग्रोबाय बियो नै दायो जोंना ओंखारनाया जाजोब्बाय गासिबनाबो बाजै आरो नै बियो बाबु ओमफ्राय जोङो ज' थांसिगोन आरोना थम गारिजों गारिया मोनफैथ'वाखैनो जोङो बेखौनो नेगासिनो दङ आरोना फैबाय जोंना नै गारिया लोगोफोर थांनोसै दा ब्लग बानायदों आङो दिनै मार गोबाव जाबाय ब्लग बानायया गाखोनोसै आं सिगांखै गाखोगोन हानि दे फै भिडिअ खालायदों दिनै भिडिअ बानायदों आङो गोबावथार जाबाय बानायया दायनो उथिगोन बियो नै दायो लोगोफोर आङो मोनफैबाय नोंसोरनोथ' आङो दहाय खोन्थायाखैमोन आं माव फैदों दायो जोंनि गामि खाथियावनो देवल फुजा जागासिनो दं आरोना बेखौनो नायनो होननानै फैदों गेदेर बायदि सानदोंमोन आरोना आङो फुजाया फिसासो एसेबां मोजां साजायाखैब्लाबो फुजाया गिदिर जायाखैब्लाबो मानसिफोरा हले बुहुत जादों आरोना लोगोफोर दायो जोङो फार्स्टआवनो मन्दिर खुलुमनानै लाग्रोनोसै पन्सास मानि बिदिनो नांगौ इखौ हो लागोन एबारे